खुलुमबाय, आंनि मुङा एमा बसुमतारी, बैसोआ जाबाय 34 बोसोर, गामिया जाबाय भेथुआ, पस्ट अफिसाबो भेथुआ, पिन नम्बरा जाबाय 781325। जै आफा बोराइ बाथौनि गोथार मुंखौ लानानै आरज मेथाइ रोजाबनायाव आंहाबो जोबोद गोसो दं। दिनैनि बे गोथार बाथौ आरज मेथाइनि बिबुंसाराव आंबो बाहागो लानाय जादों। आरजनि मुङानो जाबाय सोरां होफैदो। सोरां होफैदो गियान होफैदो गसाइ, नोंनि आनला जोनोम फिसा सुबुं हारिनो, नोंनि आनला जोनोम फिसा सुबुं हारिनो सोरां होफैदो गियान होफैदो गसाइ, नोंनि आनला जोनोम फिसा सुबुं हारिनो, नोंनि आनला जोनोम फिसा सुबुं हारिनो सिबिनो रोङा जोंलाय नोंखौ गोथारै, सिनायनो हाया जोंलाय नोंखौनो थारै आफा गोरबो गोथौयै, सिबिनो रोङा जोंलाय नोंखौ गोथारै, सिनायनो हाया जोंलाय नोंखौनो थारै आफा गोरबो गोथौयै। बांबुर गोसोआव रायजोनि जानांबाय जोंहानि थानि, सैथो सोरां लामा नोंनि लानो हायैयाव आफा, नोंनि गुबै गियाना लानो रोङैयाव। बांबुर गोसोआव रायजोनि जानांबाय जोंहानि थानि, सैथो सोरां लामा नोंनि लानो हायैयाव आफा, नोंनि गुबै गियाना लानो रोङैयाव। मा राहा मोनबावगोन जों बे जोनोमाव आफा, दुखु जारला जानांबाय जों फोथाय रोङैयाव। मा राहा मोनबावगोन जों बे जोनोमाव आफा, दुखु जारला जानांबाय जों फोथाय रोङैयाव। दिन्थिलांफैदो आफा फोरमायलांफैदो, दिन्थिलांफैदो आफा फोरमायलांफैदो, नोंनि गोथार गियाना जोंनि गेजेराव आफा। अनसायनानै लागोन जोंलाय गोरबो बिखायाव, अनसायनानै लागोन जोंलाय गोरबो बिखायाव, अनसायनानै लागोन जोंलाय गोरबो बिखायाव।
आया